ओइ लोगोफोर दा बैयाव गेटआवहाय जमा जाजोबनानै दङ मानो होनोबा बे 4टानि उनावहाय हाबफाखै होननानै नायलाय गेटआ बन्द' खालामना दोनबायना। गुड मर्निं लोगोफोर बिसना सानिफ्राय आङो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायनाय जाहैबाय। दिनै बिटिसि इलेक्सन दङ जोंहा ओंखायनो फुङाव सिखारबाय आङो एसे थाब थाब मावनानै बिटिसिनि माबाखौ इलेक्सनखौ होनो थांसै आरो नालाय एसे खुरना दोनग्रोबाय आङो जायै लोङै आरामसे थांसै दा। ओरैहाय फिसालानि खुमब्राखौनो फुदुंबाय आङो दै एसे होफिननानै बेदर दंबावो बेखौ फुदुंबाय आङो हांजागौ माने बेखौ गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय हांजानो लानोसै। लोगोफोर बिदिबा दा इलेक्सनाव बेसेबां जायो बेसेबां बिहिर जोंनि टाउनावहाय बेखौ नोंथांमोना एसे दिन्थिनोसै आङो। नै बेलुना दाबो दङ जोंना बार्थडेना। लोगोफोर दायो नायदो जों सफैबाय आरो दा इलेक्सन होनो फैबाय जों लोगोफोर जोंनि टाउननि बियो थांलाय लाइना ओमफ्राय नै ग्रोब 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 दंजोबो लाइन थांबा बुरजा बारा गैला आरो बे होजोबबानो जाबाय खावनाय जादों बैजों गंसे ओरै गंसे नै गैलामोन लोगोफोर जोङो फुरा इलेक्सनखौनो होनो मोनलामोन। नाम्बार टकेन होलायलायबावबाय दाना जाय बेबायदि माबाखौ नाम्बारखौ मोन्दों बिसो हाबनो हासिगोन नङाबा हाबनो हाला जाहैदों। एरायबाय जों एसेयावनो नोंना बेसेबां होनदों थिन साथामजों लाइन जाफैबाय गैलामोन होनबालाय मोनलामोन इलेक्सना 4टासिमल' होनदों नै मानसिफ्रा फैदों सोरबा थांदों माने टाइमिंआनो 4टासिम आरो 4टाबानो गेट बन्द' जागोन होननानै दा गेट बन्द' खालामबायमोन आरो दा सासेनि फैनायाव खुलिना होफिनबावबाय बिदियावथ' सोरबा बाखि माखाफ्रा होफैनोनो मोननाय नंला बिदि जासिगोन गैला हाबफैनो मोनला बिदिबालाय गेट बन्द' जाबाय 4टासिमनो भट होग्राफ्रानो मेरला दंबावोमोनदां एथ' गरमाव मालाय बोरै फैनो हानो दे सानसुसांग्रां बेलासि बेलासि फैनायफ्रा। नै लोगोफोर ओमफ्राय बिसोरो माने गेटआव जमा जानानै दंजोबो आरो 4टा बारबाय होननानै रावखौबो सोआखिसै आरो बेबायदि अबस्था जानानै दं। ओमफ्राय जोंहाथ' थाब ओंखारबोबाय ओमफ्राय उनावहाय माबाफोर दावरावसो जाखो ना माखो ना जायाखिसै जों दा जेबो खबर लायाखिसै आरो माने जों होखांनानै ओंखारबोबाय माने लामायाव जमा दंजोबो आरो फियोहाय बिदिबा बारग'बाय जा गिखादोंसो। ओइ लोगोफोर दा बैयाव गेटआवहाय जमा जाजोबनानै दङ मानो होनोबा बे 4टानि उनावहाय हाबफाखै होननानै नायलाय गेटआ बन्द' खालामना दोनबायना ओमफ्राय जों एसेयावनो एरायबाय आरो भाग्य मोजां आरो जों ओरैबादि टाइमाव सफैनानै हाबग'नानै होनो हाबाय आरो दा मा जायो मिथिला ओंखायनो सानसुआवनो होफैनाया थिग जामारो लामायाव दा जमा जाजोबनानै दङ होग'ना फैबाय आरो जों खाफाल मोजां जों खुनुरुखुम होनानै बारग'बोबाय लोगोफोर बोरो नोंना वाव फरिखायाव पास जायोना फेल जायो बे सिनानो जोंना फरिखानि लिरनाया नै दा जों फैफिनबाय थांबाय जोंना नै सासे बिथां बै बलेर'जों ससे लगायना होफालायबाय आं बेखौबो लोगोखौ गारिजों थांबाय मालाय होखांनानै जोंजों समान समान बेबो एसेयावनो हाबनो मोनलामोन जों हाबनायजों बे हाबनायजों समान जादों जों साथामबो ज' होनानै ओंखारबोनो मोनबाय आरो लोगोफोर दायो आङो इलेक्सन होनानै फैखांबाय नै होनानै फैबाय आरो जोङो माने ओमफ्राय जों माने एसे लेट थांबावोबानो हाबनो मोननाय नंलामोन आरो माने 4टासिमल' होनानैबो टाइमिं होखादोंमोन आरो निउसफोरावबो ओमफ्राय जोङो थांदों माने 3:30टायाव थांदों आरो जोङो थाबायनानै थाङोबा एसे लेट जाबावगौमोन ओमफ्राय जोङो डाइरेक्ट रिक्साजों थांबायना माने सासे लोगो दंबावोमोन ना जों सानै ज' जाखाबायमोन सासे लोगोजों आंजों आरो सासे लोगो दंबावो जों साथाम आरो ओमफ्राय बे साथामनि गेजेराव बे सासेखौ बिराद नेयै जों लेट जादों आरो खिन्थु जोङो थाग थिग मोनहैखागौमोन जों एसेबाबो ओमफ्राय दा खुनुरुखुमैसो जों होनो मोनबाय आरो ओमफ्राय गेटआवहाय मानसिफ्रा जमा जानानै थाजोब्बायना हाबनो मोनाखिसै होनो मोनाखिसै दा मा जालायलायो जों जेबो मिथिला जों एकदम माबा थाब होनानैल' जों एसे ओंखारबोनो हाथारथोंसै बिदि साननानै जोङो एकदम थाब माबानानै फैबाय आरो जोंनो लास्ट खिन्थु आंनो लास्ट
ओमफ्राय जिखुनु दा होख'नो हाबाय जों मोजां मोजां सफैबाय दा मा जायो मा मायो बेखौथ' मिथिला दावराव जायो ना मायो खिन्थु खोनानायावथ' आरो गसाइगाव एसे दावराव जादोंबो होननाय खोनादोंमोन नालाय दा फैनानै फांखासो एसे जाबाय आङो गरम मोनगुलायदों जों आरो जि अखाबो खोरोमबाय अखा मोफ्लामबाय गिबायबो ओजोंहाय ओरै गेटथिं नाहरनो ना ओरै सिङाव नायनो बिदि जालायलायनानै एकदम बोरैबा मोनलायलायदों आरो जोङो ओमफ्राय होबोबाय आरो जिखुनु जाया मोजाङै मोजां जाबोबाय दा सोर देरहायो सोर हारियो बेखौथ' 26आवसो मिथिसिगोन दा बेनोमोन आरो आंनि दिनैनि फिसा मिनि ब्लग जाहैबाय बे लोगोफोर बाय बाय बिदिबा आङो भिडिअखौ बाहायनो दोनथ'बाय लोगोफोर